Hey guys, गोबां साननि उनाव दिनैसो फैलायबाय जों बेहाय माने गोबां सान जाबायमोन आरो भिडिअ बानाया दिनै जों दुब्लियाव थांगासिनो दुब्लियाव माने थामा खानांगौ आरो ना मुथि खानांगौ थामा होनो जोंनि रावाव ओमफ्राय मुथि खाहैनांगौ माइ बजा नै बेबो दङ मेदामा नै सानैसो थांनि आरो आइमोन दं बेहाय माने गोबां सान जाबायमोन आरोना भिडिअ बानाया दिनै फैलायबाय जों नायलांबाय थादों भिडिअआ माबोरै जायो ना मा होनो नै बिथाङा थांबाय थानोसै जों बिथाङा नै बिराद खानो हाखायो आरोना दा जोङो माने भिडिअखौ जागायलांसै आरोना दिनै गोबां सान जाबायमोन ना भिडिअ बानाया खिन्थु दिनै जों माने नागारला आरो ओरैबायदि गावसिजोबनोसै जों बे भिडिअ आरोना नै बिथाङा मिनिलायदों खानो हायो जोंना माने नोंसोरजों लोगो मोनलाया गोबाव सम जाबायमोन ना ओंखायनो दिनै नोंथांमोननो माने इन्जय खालामनो फैलायबाय नोंथांमोनजों नाथाय दुब्लिया बे जोंनि बे साइडआव जों गामिनि दुब्लिफोरा बेफोरो बिराद गुवार आरोना मानसिफ्रा रोगाजोब्बायानो जोंहाना दाबो जायासै दाबो गोबां दं रोगानो दाथ' नायबाय थादो दुब्लियाव जोंहानि बिराद गोजानलै दाबो मोनहैया माला मोनहैगोन खमैनो 1 किल'मिटारसो थाबाय थांगासिनो फैनानै बिजानि माने बैग्रि आरोना बेफोर नायलाय जि नांखादों बैग्रिया नायलाय गोथां आरोना गोथांखौनो जादो जानोसै बेनो आरोना आइया खाना होदो ओमफ्राय जों दासो दाहाय दै लोङोनो दै लोंनो नागिरदों मैया एसे लादोंमोननो गंगा जलखौ फिल्टार दैखौ गानस्लायदो जोंना